खुलुमखा हायना हाय खापंनि ताकुते बुकुसं जत गुबै ऑफिशियल नागै तुंनाय रकनो त्रिपुरा पॉलिटिकल सिस्टम बाय तमिलनाडुनि पॉलिटिकल सिस्टम न तोयै जों सालायनाय पांचटा स्टेट एसेम्बली इलेक्शन रिजल्ट अंखरमानि अबनतयैबो जों दिनै किसा सालायनाय ते कायसा हिंग्लाय बिसि 2026 TTADC हाफांनो साबो नायगलनाय फाइनाली ओ भिडिअनि बिसिंतै नरकनो स्राय स्रायकै सानानि बागै साइटकनाय नरक भिडिअनो जयाकारै नागै दंदि पहिला जों सालायनाय किसा जों बैकग्राउंड हाबलायनाय नरक वान सुगै मानो जे बिसि 2021 त्रिपुरा मथा कायसा बो चिकन सा पार्टी आंचलिक पार्टी बुबाग्रानि आइडियोलॉजी बे तुइदुलजा त्रिपुरा मथा बसकांगो साबो बासाजा सेंट्रल गवर्नमेंट बो बरकनि थानियो दंगो स्टेट गवर्नमेंट बो बरकनि थानि दंगो पुलिस प्रशासन बो रांखौ पैसा पद्रे परबो बरकनि अर दंगो त्रिपुरा हास्टेवो स्ट्रं खलाय बासाय तंखा बीजेपी हाफुंरो ओ जरागो त्रिपुरा मथा जेफ्रो बुबाग्रा त्रिपुरा सारकनि बागै कक साखा त्रिपुरा सारकनि बागै हामक्रायनि बागै कक साखा जत त्रिपुरा सारक थानसा खलाय आफ्टर 3 months बाय एडीसी हाफां तुबै फेका गुबै कक एडीसी हाफां तुबै फेका ओ एडीसी हाफां तुबै फेमानि उलो जानिजा बारजा मानलायखा एमडीसी मानलायखा सीएम मानलायखा जत पदेर पर बारजा मानमानि जों नुखा 5 years नि बिसिंगो जों गोबां मा त्रिपुरा सारकनि हामक्रायनि बागै त्रिपुरा सा जोंजाल खलाय तंजा त्रिपुरा सा पद्रे पर स्कुल का हामकरै नक का हामकरै हॉस्पिटल का हामकरै दै का हाममा नंया लामा हामया ओमो हाइख्लाय एडीसी एरियाव ताबुक फानो सामुं का हाम खलाय जागिया तंखो बिसि 2021 नि सिमी त्रिपुरा मथा एडीसी हाफांगो हाइवे तामो तामो जों डेभलपमेंट उंखा उंया अबनबो किसा दरन थानि चेरलायनाय नायदि त्रिपुरा मथा बो कायसा कताल पार्टी एडीसी हाफांनो तामोखै तुइदुलनाय तामोखै डेभलप खायनाय अमतो 5 बोसोर बाय खलायनानि इम्पसिबल या खलायनानि मुसुं फानो बरकनि थानि आइडिया तंगु ग्रै फानो उंगै मानो ओ 5 बोसोरनि बिसिंगो त्रिपुरा सालि दारक बाक्साबा अरै परै उंखा म थानो याकारै बीजेपी व थांमानि जों नुखा दिनै नायदि सदगर कलय अनंत देबबर्मा निनि मेरी देबबर्मा दिनै स्वप्ना देबबर्मा परितुष देबबर्मा जत म थानो याकारै बीजेपी व थांखा 5 years नि बिसिंगो बिसि 2026 बो हायना हाय एडीसी हाफां तुबै फेका 28 टा सीट नि बिसिंगो 24 टा सीट तुबै फेका बीजेपी ना एकदम जबरदस्त खैवै कामातलाव खिख्लाय रहका हायसि बीजेपी नो जत त्रिपुरा सारो हामजागै बुबाग्रानि मोखांनो नायै जत कैंडिडेट्स नि मोखांनो नायै साजाक्लायै बेलायखे विक्ट्री विन खलायका एडीसी एरियाव बीजेपी 4टा सिमिसे मानसियो त्रिपुरा मथानि ओ चिकन सा पॉलिटिकल पार्टी हिंगे ताकुते बुखुरो बिसि 2026 जों जत सीमा हिख्लायै सिनि बरम गनां रुनेल देबबर्मा बुबाग्राबाय तंगै फायजा त्रिपुरा सारकनि सामुं बमाके खलायनानि अब बिनि थानि आइडिया तंगो अब हायना बुबाग्रा जे बनो जाजाखा जिनि बरम गनां रुनेल देबबर्मा बिसि 2026 नि सिमी 31 जरातै बनो एडीसी हाफांनाय गलनानि सीएम नि बारजा रजाखा इंगे कायसा चेयरमैन बर रजाखा एडीसी हाफांनाय गलनानि बागै जिनि बरम गनां बाबा रंजन रियांनो याफार जाखा ओ ईएमले साबो उंनो जिनि सिके जमातेयानो रजाखा हनै जों कथमानि बिसिंते साइमानो इंगे ताकुते बुकुसं 5टा एसेम्बली इलेक्शन रिजल्ट अंखरमानि जों स्राय स्राय नुखा आसाम वेस्ट बेंगल तमिलनाडु केरला पुडुचेरी वेस्ट बेंगल आसाम बीजेपी पार्टी रतलां थांखा केरलाव आगे नरक साइमानो सीपीएम बरक दखल खलाय दंमानि 2026 कांग्रेस नो दखल खलायखा केरला हास्टेव इंगे तमिलनाडु रगो नायदि विजय थालापति बो बेलायखे विक्ट्री विन उंखा हायफेनो विजय थालापति बो सीएम उंनानि असक चांस उंग्ला बाहायके हिमालय तमिलनाडु बेबागैनो 234 सीट दंगो विजय थालापति मानखा 110 सीट से मानसियो 8टा सीट नांमानि गुबुन पार्टी बायफानो एलायन्स खलायै तमिलनाडु सरकार तुबै फायनानि नांगो ते कायसा हिंग्लाय सिनि त्रिपुरा हास्टेनि पॉलिटिकल सिस्टम बाय तमिलनाडुनि पॉलिटिकल सिस्टम न किस्सा सानाया बिसि 2021 कायसा डीएमके हनै दंगो बेलायखे पावरफुल
samung kaham khlainai ja norok nugui mano Tamil Nadu Chennai busuk develop ungkha lama kaham hospital kaham school kaham college kaham mung sani bagai problem kroi Tamil Nadu Chennai o norok berainai mano asuk develop khlaika DMK party ni je CM Tamil Nadu rok ni public rok ni wan sukma tamo sing development nayo jati ni bagai hamkre nayo development nayo Tamil Nadu ni public rok ni wan sukma rok DMK asuk powerful ganang 5 বছর samani jorao busuk develop ungkha bisi 2026 hinke bijoy thala phatibai mesem jakha 5 বছর change khlailai boro 5 বছর nung chadi 5 বছর te kaisana charanai te 5 বছর ang chanai public rongni morchiti sicholi tumu Tamil Nadu Chennai o kubui kok omono sini Tripura ke omo haya BJP phaiga haina hai putlum sakheoi lai thangja bisirok norok nugui mankhna CPM 25 বছর জোড়াতেই ত্রিপুরা হাস্তেও দখল খাইলাংখা তামো মানখা মুং সামানিয়া 25 বছর বো কাখা ত্রিপুরা সাবো অরই পরই উংখা তে গাইসা ফাইফেলাংখা BJP পার্টি হनै বयनिबो सासे CM बैसे सुइनाय बैसे एडिसे हाफांनि बागै बाजार सिनामनाय बैसे स्टेट काउन्सिलनि बागै बाजार सिनामनाय तामिलनाडु चेन्नाइखौ साबोबा बरकनि जातिसे डाइरेक्ट फंडिंग बरकनि बरकसे डेभलपमेन्ट खायनाय बरकनि बरकसे जब रनाय हाजार हाजार बरक तामिलनाडु चेन्नाइआव सामों खायना मा फायजाव वान सुगैनाय ताखुते बुखौ सं सिनि त्रिपुरा सानि पलिटिकल सिस्टेम बाय तामिलनाडुनि पलिटिकल सिस्टेम नरकिसा वान सुगै नायदि बमहाय 5 বছর बरक चेन्ज खायो डेभलप नि सिका आरो डेभलप नायो डेभलप नि सिका आरो डेभलप नायो सिनि त्रिपुरा हास्तेनि कलुगै पाइजाक सिका आरो कलुरनाय कलुगै पाइजाक सिका आरो कलुरनाय अमहाय political system ini Tripura hasteo inke takutai buku song noro bujiman khna o biduni throte norole tamo wan suklai sini Tripura hasteni political system bai Tamil Nadu ni political system comment khai sabaidi inke takutai buku song tinin video o sukno tewai samalai nai next video o belai belai ke hambai